नोंहालाय सामफ्रामबो मानो लेट थ' दिनैनिफ्राय लेट जाला गाखो बाबार आयु लासै लासै सालाय सादों मा सालायखो मा सानो थाफ्लि सादों बेबायदि लासै लासै सालायनायजों जों कलेजाव सहैनाय नंलाथ' आरो बे मैगंखौबो गबदाबावनो होलांबावनांगौसो ओइ फाग्ला अबे ग्रह'आव नुनाय नों बेबायदि मैगं थाइगं आलायनानै कलेजाव थांनाय नों होनो आंनि फरायनायनि खरसाखौ जाम बिदिनो र' नों ओंखारथ' आं बे मैगंखौ गबदाबावनो होनानै फैनि दे नै आबौ मैगङा गाइखेरबो लिटारनै हरफादों दे फिसौ हिसाबखौ खालामसै गाबोन दे जागोन दे गोख्रै फै सोमखोर लरग' जानला मोनला होनलाबायनो नाङा आंनाबो मोजां थांगोन हले नोंगौ लरग' किटि बाइकआ गोलैगोन हले मोजाङै बिमा हा बबाव थांजोबखोलै बिसोरलाय आंनो दै गिलाससे लाबोलाय र' लांगौ नो दैया जा मोजां जाबोदों बे बोसोराव आबादफोरा बै न'ब्रैसोआसो मानो मोसौ बोरमाफोरखौ हगारना होयोथाय थांनानै एसे बुंहैब्लाबो गाज्रि मोनो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै आं दा दसे नेहैगोन दे नों दुगैनोबा दुगैहैग्रोदो थां आं ओंखाम खुरहैनोसै हानजाया फैबाय बहा दानो फैनो बेलाय मालाय क्लास जाफुथारदोंनो दे डिग्रिखौ मोजां पास खालामनो हायो खोमा दानिया मालाय हालाय जामाफोरानो मेट्रिक पाससो नागिरग्रा जाबाय थांनाय खर'खौ माननाय मोन्दों खारि एसे लाना फैथां र' होमबालाय नोंलाय मानो आंखौ क्लासाव नायखुमाबाय थानाय माब्ला नायखोमालायखांलै नायदोंमोनथ' नायां दहायनिया आं माब्ला नायखोमा हरलायखो नायबा नायनानै नोंखौ मोजांथार नुदोहाय आदा सोमखोर ओइ फानजा दिनैलाय मा जादों माथो एफएम रेडिअ'आ गाबथाराखै आंखौ रेडिअ'सो बुंबावदों नों नै नोंखौ साबाय होनदों साबाय माखौथो नोंहा इसिग्राब रागा जोंखो दे दानिया खिन्थादो मिटारा थिखिनिसिम दावखोनायनि जाहोना मा मा नांखो माखौ इसिग्राब फुगारखो दासो खारदों दहाय सिख्लाफोर बिलिरनाय दागोआ बाथ्राया बिदिसो नोंलाय माथो खनसेबो बिलिरा आंहाबा खथ' मोजां मोनो सिख्लाफोरजों बिलिर जानो मोनबा नोंखौ सरि